Good morning friends नोंथांमोनखौ आंनि लाइफआव फिन खेबसेबाव बरायफिननाय थालायबाय जायफोर नोंथांमोना लाइफआव फैनानै आंजों रायज्लायफैनो गोसो थ' फैनानै रायज्लायफैनो हागोन आरोना What does he do now? Very arranged.
Wakil Konggara sini tenang. Time bilang. Oh. Eğitim tamamını nasıl? Eğitim tamamı. Çalışacağım değil mi? Evet, eğitim tamamı. Yaşam. Number two, Dad. Is it number two? Yeah. Somebody, you must do it. How much does he love you? Good morning agay, biwonang suna. Good morning. मा खालामदोंनो एकदम फिसालानि फिसाजोनि एगजाम दङ थ' ओरैनो लाइभआव होना दोनदोंमोन आरोना आङो कुइसन एन्सार लिरहोगासिनो दङ
ओरै फारसे अखाबो हागासिनो जोंनियाव। अखा हागासिनो माने फुं टाइमाव हाबाय थायो आरोना जेब्लायबो। सिखारबाय नामा नोङो? औ अखा हागासिनो। ओमफ्राय जोंहा एन्जर मोनदों नायाखै नोङो? हरनि दुइथा सल्लिसाव आन्दाज मोनबायब्रा नायबायबो सिखारबायबो उन्दुनो हालाना बोरैबा मोनसे डिस्टार्ब खालामथारदों एन्जरा। सानानै मोनबाय अखा हानायखायनो न'आवसो खारखोजोब्बाय माबा एन्जराबो बिराद अखा हागासिनो नालाय। नों सिखारबाय नामा ना सिखाराखै? How do you love your father? हमनो गुरनो नागिरो दे Correct. Your father works hard to take. ओमफ्राय नायनोसैल' दे माबा रेडि जानांगौ ना टाइम गैला दे एसे लिरबावसै एसे एखौ दे होनबा सा लोंबाय नामा होनदों आरोना गैया लोङाखैनो लिरगासिनो एकदम फिसाजो फिसाला फरायगासिनो दङ रेडि खालामगोन आं दा माबा 7:30 रेडि खालामगोन इसोरनो मेगि जाहोहरनोसै लोंथ'वाखै लोंगौमोन सोरबा फुदुंनानै होनायमोनब्ला एन्जरखौ जानो
आं एन्जर जाया माबाया नोंदैया होनहरदों आरो ना एन्जरा गिदिरब्ला दोनलाय होननानै गिदिराथ' गिदिरमोन आरो एसे बे जाजानाय नङाना फिसाद्राय थोनाय नङा आरोखि जेनेबा मानैसो नांदेरगोन फोर मोनबा थोगौमोन आरो फैगासिनो नोंदैयाबो आं बिराद लुगैयो आरोना मर्निं टाइमाव जेनेबा गथ'फोरजों थाबा सोरनिबा आखाइनि सा मोनलोंबा हामगौ सानो खिन्थु गैया आरो उफाय गैया एन्जर जायो औ एन्जरा जाजाग्रा ए मुगैबाय आरोना गथ'आ दे मामा दे कुइसन लिरना होदो आङो दे बेखौ लिरदो मा लिरदो गुड मर्निं आंकोल होनो मा लिरगासिनो दं दिनै मा दं मरेल साइन्स गुसुंग्राबो जायो नामा खुसेंग्राखौ जायो ओइ बहुद गोबाव जाबाय मोनजायैया रानि लेखा फरायदों औ एगजाम दं खुसेंग्रा मा नों सिनायो औ मामिया जायाना जेबो जाया फरायगासिनो दङ नै गुमाबो जायो नामा जायो आं गुमाखौ खिन्थु बिराद बोसोर जाबाय मोनजायैया बिराद दाम ना क'क्राझाराव बायनानै जानो हाया आसरितसो मासेयावनो थाइबा गाहाम गोग्लैनो नागिरो रिएरेन्ज खालामफिननांगौ दे मि फादार माइ लाभस दे मिस्टेक खालामनाङा दे माइ फादार लाभस मि दे एम्बुबो जायो खिन्थु बहुद गोबाव जाबाय आरोना जायो आङो गुमा जायो एम्बु जायो एन्जरखौ गोदो उन्दैयाव जानायानो दै बांद्राय इन्ट्रेस्ट गैया आं मिथिखायो क'क्राझारनिफोरा गुमा खुसेंग्रा एम्बु जायो होननानै एम्बु जायो नोंसोर आइमोन बियो एन्जर नायनो आं नोंनो एन्सार खिथागोन दे हासुबाय ने खारखासिगोन नै एन्जरा सानानै दोनदोंमोन हासुदों जाजाग्रा आरो जाजाग्रायालाय गसंख्रांलायदों नुबाय आयौ आदाया थुस डिस्टार्ब खालामथारदों बियो मोनायाव एमा दोनदो सम दिनै मा दं नोंहालाय दिनै मा दं हिन्दी दं हिन्दी माबायदि रायलायो लाइबाव दं लाइबाव आंकोल दं हिन्दी दं मोजां फरायद' नाम्बार फैदो बे लेथ्रासो मोनामबाय लांसै ना बाहेराव बाहेराव दोनसै थाथ'दो दे नोङो गनांगौबाथाय सेस लस थांदो सना मानखोलायथारदों चलो पढ़ो लिखो जल्दी आंनिबो दोनथ'बाय दे I obey my father.
के पेड़ पर चढ़ना ये मेरा और अंतिम मौका था लेखिका ने ऐसा इसलिए लिखा होगा नहीं क्योंकि पोलियो ग्रस्त की चार पोलियो ग्रस्त की छुट्टी चार पोलियो की चार के लिए पेड़ पर चढ़ना संभव न रह जाएगा उसका शरीर बड़ा होगा वजन भी बढ़ता जाएगा इसलिए जितना लेकर सरकार ने इसे पेड़ पर चढ़ाया अब वैसे जोखिम लेने के लिए अब ऐसा जोखिम लेने को शायद कोई तैयार न हो अब ऐसा जोखिम लेने 7:30 मम्मी 7:30 जा भाई मोजां दे एग्जाम जाबाय थादों नामा रानिनिया औ जागासिनो दङ ओमफ्राय होनदों अन दे अके थाथ'दों अन दोनबाय आं दे जागोन दे रामोनदा खाफालमोनदा ओइ हिन्जाव मोजां देदोर मा बेयो देदोरा गुड मर्निं रामोनदा खाफालमोनदा आगै नोंखौ आंनि लाइफआव वेलकाम
जाबाय दे जाबाय दे जाबाय दे आं मानो गुड मर्निं फाखै दे मा बा बुजियासैलै जै मानसिया खानफ्रामबो रामोनदा ओइ आगै मर्निं आफ्टारनुन इभिनिं बिगोराखो नर्मेल बुजिनो मोनासै बुजियासै दै आं नोंनि रायलायनायखौ बुजि मोनासै जल्दी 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 टाइम नहीं है जल्दी करो स्वेटार गाना गरम जायो गोलोम फुंजोबगोन आं दिनै फ्राइडे टाइम गैया दे आंना फिसाजोफोरखो देलायहोथ'वाखै र' एसे लेट होबावदों एगजाम जागासिनोलै बिबोनां सना फिसा सानैनिबो एगजाम जागासिनो आयै आंना फिसाजोआ सना होनबा रागा जोङो खालि गावसोरखौल' सना होननानै अननांगौ आरोना अके अके मामा आं रावखौबो सना होना रावखौबो अना दे आं दे मा दे लिरदो दे मामा लिरदो दानो नङा दैखौ बयल खालामनांगौ गरम खालामनांगौ दे जल्दी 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 अखायानो हागाला स्कुल टाइम बाथाय अखा हाबाय थायो आसरितसो अके अके साबोन अके होनदो अके साबोनखौ बावलायलांसै दे जोंनो माने गोदो उन्दै समाव गस्ला इदि सुबोखायोमोन सि जोम सुबोखायोमोन आरो अके साबोन फैयै फैयै बावलायलांबायसो लाइफ बय अके साबोन अके साबोन दंमोन मा जोंनि समाव जि फुग्रा साबोन अके दे आं मालाबा खिथागोन दे बे साबोनखौ कालाराथ' कालारखौ मा होनबावनांगौ हवाइट बायदिबो थायो क्रिम कालार बायदि थायो गोथांबो थायो गोथांबो थायोमोन दे आं माब्लाबा बायना लाबोगोन दे ओमफ्राय नों गस्ला सुनो सोलों दे टाइम जानोसै मा एसे देरबावनांगौ नालाय होनबासो नोंनि गस्लाखौ नों साफा सुनानै लानो रोंगोन हेल' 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 बिबोनां नै रेडि जागासिनो जोंहाबो रेडि अखायानो गारथाराहाय दाबो
दहाय अनाव दोननानै मा खालामनायमोन नोंलाय? हिन्जाव मोजां मालाय नोंबो गोदो बिदि फोरोंजायोमोन ने मालाय आं एसामिस रोङा दे बो दं ग्रिनबो दं थाइबैसे मोनजाखो हो आं मोनथियालाय थाइबैसेमोनथाय दामा दे ड्रेस गानखानोसै जा दं बेखौ दसे लिरदो दे हायो नों हाखायोना नों स्पिड लिरनो हाखायोना गारबाय जोंनिखै आदसा क'क्राझाराव दंलै दाबो अके साबोना इउस खालामो सोरबा सोरबा बोरै जाखो बोथोर बोरैबा मोनजोब्बाय र' जानोसै र' गानदो ओमफ्राय गाननानै आरो नायफिननांगौ गानखादो दे मा नोंहाबो गानसै दे इखौ लिरग्रो दे इखौ लिरथ'आबा बेखौ लिरग्रोदोलाय दे fill in the blanks दे टाइम दंबावोलै एसे सिमांनि राजा सोर बेलाय सिमांनि राजाया मोगथांनि राजा ना सिमांनि राजा सिमांनि राजा लाइक दान बाजै अके थेंक इउ सिमांनि राजा आगै दे सिमांनि राजा टाइम गैला दे आङो दाहाय 10टायाव फैगोन लाइभआवहाय रामोनदा खाफाल मोनदा आगै बिबोनां आरो सिमांनि राजा बिबोनां आरो दिपक बिबोनां ओमफ्राय माने टाइम होनो हायोब्ला फैबानो जाबाय आरो ना दा ओमफ्राय एसे आं गथ'फोरखौ रेडि खालामनो मानो होनब्ला एगजाम जागासिनो दङ आरो अखाबो हागासिनो बिराद जारला स्कुल टाइमावसो अखा हाना होयो आरोना थ' आङो दाहाय 10टायाव बिबोनांमोनखौ आदसा दिपकआ जाहैबाय दिपक दङ सासे बिबोनां थ' 10टायाव फै दे 10टायाव रायज्लायफिनसै ना मा होनो टाइम गैला आंहा बाय बाय